लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। ओंखारनानै फैबाय थाखो 10 नि फरायसा बिथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार खौरां आरो बे गोनांथार खौरांखौ फोसावनानै होदों बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसाम थामहिनबा सेबाया। रायजोनि साफ्रोम फरायसाफ्रानो जानो गोनां द'दानारि आनजाद एबा हाफ यारलि एग्जामाव उथ्रिसार जानो नांगोन, नङाब्ला होनो हानाय नङा मेट्रिक आनजाद। आरो बेनि थाखाय गंफ्रोम फरायसालिफ्रानो बे नभेम्बर दानाव खुंफुंनो नांगोन द'दानारि आनजाद एबा हाफ यारलि एग्जामिनेशन, नङाब्ला फरायसालिनि थाखायबो फैनो हागौ दुखुनि खौरां। बेनि सोमोन्दै आबुं खौरांखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ आबुङै गुदिनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थादो। देग्लायनि थाखो 10 आव थानाय साफ्रोम फरायसाफ्रानो उथ्रिसारनो नांगोन जानो गोनां द'दानारि आनजादाव, अब्लासो फैगौ 2022 मायथाइयाव जानो गोनां मेट्रिक आनजादाव जिरायनो थाखाय खाबु मोनगोन। बेनि थाखाय रायजोनि गंफ्रोम सरकारि फरायसालिफ्रानो फैगौ नभेम्बर दाननि गेजेराव द'दानारि आनजाद खुंफुंनो थाखाय सेबाया बिथोन होनाय जादों। जुदि नभेम्बर दाननि गेजेराव द'दानारि आनजाद खुङाब्ला फरायसालिनि गनायथिखौ दाननानै होगोन होनना सेबाया फोरमायदों। उथ्रिसार जानाय साफ्रोम फरायसानि नम्बरफोरखौ अनलाइननि गेजेरजों सेबानिसिम दैथायहरनो नांगोन होननानै सेबानि गाहाय सेनापति बिथाङा फोरमायदों। थाखो 10 नि फरायसाफोरनि थाखाय गिदिर आपडेट। रायजोनि गंफ्रोम सरकारि फरायसालिफोरनिसिम सेबानि बिथोन। नभेम्बर दानाव जागोन थाखो 10 नि द'दानारि आनजाद। 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव जिरायनो थाखाय बे द'दानारि आनजादाव उथ्रिसार जानो नांगोन, अब्लासो होनो हागोन मेट्रिक आनजाद। गंफ्रोम सरकारि फरायसालिफ्रानो फैगौ नभेम्बर दानाव खुंफुंनो नांगोन द'दानारि आनजाद। नभेम्बर दानाव द'दानारि आनजाद खुंफुङै फरायसालिफोरनि गनायथिखौ दानना होनाय जागोन होनना सेबानि फोरमायनाय।